खिन्थु बे सिकिउरिटि मावा बे। बेखौनो जों मिथिगौ नालाय, सिकिउरिटि मावो मायो बिदि खोनादों आरो। ओमफ्राय नै बे पबित्र बसुमतारिया बे सोर बे ओमफ्राय? पबित्र बसुमतारी जिखुनु जाया फरबेरि। Hello everyone, welcome to back my YouTube channel. नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि बे बि बर' इउटुब चेनेल फिन खनसेबारबाव बरायहरनाय जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोननि सिगाङाव आरो फिन खनसेबारबाव खनसेबाव फिनबावबाय आरोना लोगोफोर। दायोथ' गोबाङानो भाइरेल जागासिनो आरोना लोगोफोर, माबा फेसबुक, बिदिनो इउटुब बेफोराव दायो फैसालि ब्रह्मनि गोबां भाइरेल जागासिनो दं आरोना लोगोफोर। एखेबारे सोलिगासिनो दं ना, एखेबारे बोखोलानो खुलिबानो नुयो आरोना लोगोफोर। एखेबारे फेसबुक खुलिबानो बिनि फट', बिनि भिडिअ, इउटुब खुलिबानो बिनि भिडिअ, बिनि फट' नुयो आरोना लोगोफोर। मा बुंबावनो आरोना लोगोफोर। आरो नै दा बावैसो आदा जन खार्जिया मा बुंदों, मोनसे पस्ट होदों आरोना लोगोफोर। नैबे पस्ट होनायावहाय मा होदों नोंथांमोना नायना ला आरोना लोगोफोर। नैबेवहाय नैबे पस्टआवहाय मा लिरदों नोंथांमोना नायना लादो आरोना लोगोफोर। पबित्रखौहाय लामायावहाय लंथं बेरायहोसिगोन आरोना लोगोफोर। आरो मा होनना बुंदों, फैसालिखौहाय सेन्देलनि माला गानहोसिगोन आरोना लोगोफोर। बेखौ आं बुङाखै लोगोफोर, बेखौहाय आदा जन खार्जिया लिरनानै होदों नै लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना बिनि बागै मा बुंनो सानो नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजोंहाय फोरमायहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना मा बुंनो सानो बे फैसालिनि बागै नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोना गोबाङानो नुखाबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। आरो मा होनना बुङो, जायफ्रा नुवाखै आंनि बे चेनेलनि गेजेरजोंहाय थांनानै नायनो हागोन आरोना लोगोफोर। आङो भिडिअ खालामनानै दोनदों आरोना लोगोफोर। नोंथांमोना नायनो हागोन आरोना लोगोफोर। जायफ्रा नायाखै नायनो हागोन आरोना लोगोफोर। आरो जोबथारनायाव नोंथांमोननिफ्राय मोनसे रिकुवेस्ट आरोना लोगोफोर, जायफ्रा आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामना लायाखै, अननानै आंनि बे बि बर' इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना लादो आरोना लोगोफोर। थाबैनो 2K subscriber फैबानो आरोना लोगोफोर। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौहाय नेना थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। नोंथांमोननि सिगाङाव गोदान गोदानै आपडेट लाबोबाय थानो नाजागोन आरोना लोगोफोर। बेनिखायनो नोंथांमोना आंनि बे बि बर' इउटुब चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामना लादो आरोना लोगोफोर। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर। Bye bye.